हेल' लोगोफोर मोनसे आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर एकदमबारे बिराद गरम गरम आरोना लोगोफोर मा खालामबावनो जोंनि बर' समाजाव सोरखौबा माने दावगानाय नुयोब्ला सोरखौबा साक्सेसफुल जानाय नुयोब्ला मेगन सानाय थाखायो नङा होमबा लोगोफोर बेबायदिनो जा कनजिता आगैया मोननै एलबाम बानायबाय आरोना मोननै एलबाम बानायनाय सिगांबो माने एलबाम मोनसे बानायनायाव बिराद 8 मिलियनसो थांबाय ओमफ्राय लोगोसेयै कमेन्टफोराबो जिबायदि गाज्रि फैयो आरो लोगोसे फेसबुकफोरावथ' बिराद रायखुमानाय मेगन सानाय होरिनाय जोंनि बर' समाजावथ' बिराद माबा बिदिनो जाबाय थाखायो नङा होमबा लोगोफोर बिदिनो बेले बेजेयै मिथिंबो जाबाय होरिबाय आयेननि बेरेखा बायदि खामानि मावदो होननानै बेखौ माने साजाबो होनाय जाबाय ससियेल मिडियायावबो होनाय जाबाय लोगोसे दा गावनि नाजानायजों लोगोसे साक्सेसफुल जाबाय लोगोसे दा मानसिफोरनि मेगन सानायनि बिखय मानसिफ्रा ओरैबायदि मेगन सादों होजों कमेन्टफोराव थांना नायबा नुगोन आरोना लोगोफोर लोगोसे दा बिनि बिखयनो जा सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खनसे ससे क्लिपखौ नायलांदो। ओंखारनाय लगे लगे कनजिता बाजिनि एलबाम ओंखारनाय लगे लगे गोसोआव बिराद फुरथि नांदों आरो आं गुबुनखौ बुंनो थाङा आंनि गोसोआव बिराद मोजां नांदों बिराद फुरथि नांदों आरो आंनि फलोवार्सफोरखौ आरो आंनि भिउवार्सफोरखौ आं मोनसे आरज नोंथांमोनाव मोनसे आरज गाबो बा नोंथांमोननिसिम मोनसे मिजिं थियो दा नोंथांमोना बयबो कनजिता बर' बाजिखौ बयबो सापर्ट खालाय जों सापर्ट खालायाबा सोर सापर्ट खालायनो जों बयबो सापर्ट खालायनांगोन आं बैनिखायनो सापर्ट खालायनो थिनदों थारमाने जुदि कनजिता बाजिखौ जुदि जों सापर्ट खालायोबा कनजिता बाजिया आरो भिडिअ बानायनो साहस मोनगोन आरो बानायबाय थागोन आरो बाजिया जुदि बायचान्स साक्सेस जायोबा साक्सेसफुल जुदि हासिल खालामनो हायोबा तारमाने बै खायफा मानसिफोरनि सायाव खायफा मानसिनि मोखाङाव गोबोरखि सारनाय बादि जागोन आरोना साक्सेस जायोबा जुदि साक्सेस जायोबा बै खायफा मानसिनि मोखाङाव गोबोरखि नांसिगोन आरोना ओरैबादि गोबोरखि नांसिगोन तारमाने खायफा मानसिनि मोखाङाव गोबोरखि सारनाय बादि जागोन आरो दानि बिसोरो जुदि बायचान्स साक्सेसफुल जायोबा कनजिताखौ नुबानो गावसोरनो गाव लाजिसिगोन आरो कनजिता बाजिखौ नुबानो गावसोरनो गाव लाजिसिगोन आरो जुदि लामायाव लोगो मोनोबा लामानि तारमाने बेलेग लामाजों देंग्रायलांगोन आरोना लाबोनो नागिरो आरोना गुलाय गुजाय लाबोसिगोन बैजों बै रायलायसिगोन उमुगनि हिन्जावा बेबायदि उमुगनि हिन्जावा बिदि बानायदों थुमुगनि हिन्जावा बिदि बानायदों थुमुगनि फिसालाया बेबायदिनो थुमुगनि फिसालाया बिदिनो साला बिसोरना बेलेग खामानि आरो जेबो गैया नामाथाय आसरित मोनो आं बिसोरना न'खर संसारखौ टेनसन दंना गैयाथाय गावनि फिसाफ्रानो बे लेखा रोङैफोरा आरोना किसुमान लेखा रोङैफोरा बे मा होनो लेखा रोङैल' नङा दे सोरबा लेखा गोरोङाबो बिदि खालायो दे मालायखौ ओरैबादि बदनाम खालायनो नागिरो नङैखौबो नंगौबाथ' नंगौसै नङैखौबो तारमाने ओरैबादि गाज्रि फोसावनानै बैबादि मानसिखौ बदनाम खालायनो नागिरो आरो समाजाव तारमाने बिदिनो गुलाय गुजाय आरो एक्सुवेलि बेफोरबायदि मानसिजों बिदिनो जानांगौ जों ओरैबादि ना जोंनि मानसिनि गेजेराव खायफा गोबां मानसिनि गेजेराव आरोना ओमफ्राय लेखा रोङैफोर आरो थेक गोसो नै उमुगनि हिन्जावा दंफां बिलाइ गाननानै भिडिअ बानाय दोनो ओइ उमुगनि हिन्जावा बिदि दख'ना गुफां गाननानै भिडिअ बानाय दोनो ओइ उमुगनि हिन्जावा बिदि खान्दा गाननानै भिडिअ बानाय दोनो आरे बेयाव नोंहा मा जादों मा थांदों जुदि बायचान्स जुदि भिडिअआ गाज्रिबा फेसबुकआनो दाननानै होखायो माथो आंनाबो बुहुद गोबां बिदि भिडिअ आंना तारमाने लाबोनाय दंमोन सोरखौबा सासेखौ बायदि रस्टिं खालामनानै लाबोदोंमोन आं नाथाय मा खालामनो डाइरेक्ट दानखायो फेसबुकआवनो दानखायो फेसबुकआवबो बे देशनि बायदि मोनसे आयेन दं मिथिबाय बे फेसबुकआबो बे देशनि आयेन बायदि गावबा गावनि मोनसे आयेन दं मालाय नोङो लेथ्रा देखायनो हाया लंथं देखायनो हाया हिन्जाव जा हौवा जा लंथंखौथ' मालाबाबो देखायनो हाया आरो सोरखौबा इंलिस रावै लेथ्रा रावै रायनोबो हाया गमोनदो नोङो बेफोरनाबो मालाय आयेन दंखायो गाइडलाइन दंखायो बेफोर गाइडलाइनखौ जोङो जुदि फल' खालायाबा ना फेसबुकआबो दाननानै होखायो आरो आं बैनि थाखायनो कनजिता बाजिखौ सापर्ट खालामनो थिनदों सानसे बिजों माबायदि जायामोन
सानसे खनजिता बाजिजों माबायदि जायामोन मिथिं खालायलायनाय मिथिङाव बुलायलायनाय हा बेफोरबायदिनि थाखायनो सोरबा सासे हौवा मानसियाथ' सासे हिन्जाव मानसिखौ ओरैनो मालायनि हिन्जावखौथ' नों आखाइ होनो मोनालै हा नोंसोर गोरों गोरा जानानै बे खोथाखौ दिनैसिमबो बुजिया नामा बा जोंनि गेजेराव थानाय बै मानसिफोरखौ आं बुङो सासे मालायनि हिन्जावखौ नोङो सोरबा हौवाया नोङो आखाइ होनो हायाना थाबनो बेयाव नोंसोर गामिनि बिसारसो बानायदों बेयाव नोंसोर गामिनि बिसारसो बानायदों गामिनि बिसार सायख'ग्रा मानसि दंना बे सायख'गोन बुंगोन वार्निं होगोन बादा होगोन जुदि बायसान्स जुदि गाज्रि जामारदोंबा वार्निं होगोन बादा होगोन बैल'सो आरो बेयाव नोंसोरलाय मा आयेनखौ जोगारनाय बायदि खामानि मावदोंमोन सानसे समाव माथो एक्चुअलि बोरैबा बुंनो थाङोबा आयेनखौ नोंसोरसो मा खालायदों आनफल' खालायदों आयेनखौ नोंसोरसो आयेन मथे थाङाखै बे खिन्थु आयेन मथे मालाय गावनि गोसो मथेनो मावगासिनो दं खामानिखौ आरो बे खामानिखौ आयेननि बेरेखा होनना बुङा मिथिबाय हायोबा नोंनि फिसायाबो मोसानो हायो हायोबा जुदि रोङोबा नोंनि हिन्जावबो बिदि मोसानो हायो बेयावथ' आरो बादा होआखैना रावबो नोंसोरखौ बेयावथ' लं थं जानानैथ' मोसायाखैना लं थं जानानै मोसाबा आंबो बुंगौमोन धोत बिदि हायाना मोनाना बिदि मोनाखैना बिदि जायाखै बेखौ जों बयबो बुंगौमोन बेखौ बुंगौमोन आंबो नाथाय बे मिथिं खालामनानै आखाइ सिखांलायनाय मानाय दाथ' बिसोरबायदिनि मोखाङावथ' डाइरेक्ट गोबोरखि नांसिगोन गोबोरखि माने मानसिनि खिया नांसिगोनथ' दा आं बैखायनो बुंदों जों बयबो सापर्ट खालामनानै जौगाहोनिलाय जेरै सानसे गेमस्रिनाथ' बिराद गाज्रि भाइरेल जादोंमोन गेमस्रिनाथ' हा गेमस्रिनाथ' बिराद गाज्रि भाइरेल जादोंमोन दिनै गेमस्रिखौ मानसिफ्रा सापर्ट खालामनानै जेरै जौगाहोदों थिग बेफोरबायदिनो खनजिता बाजिखौबो सापर्ट खालायनानै जौगाहोनांगौ बयबो बांसिन हिन्जाव मानसिया सेस्था खालामनांगौ माथो हिन्जावफ्राबो मेगन सालायलायदोंसो माथो आं कमेन्टबो नुदों आं मेगन माथो नोंसोर मेगन सादोंसो नोंसोर सापर्टसो खालायनांगौब्रा नंमारगौ हिन्जावजों हिन्जाव नायलायनो हामारा नोंसोर सोरबा सासे हिन्जाव मानसि एसे जौगानो नागिरदोंबा बे हिन्जाव मानसिफ्रानो गाख्लायफिननो नागिरो ओरैबायदि लेथ्रा नेर' माइन्डेड नोंसोर ना हा एसे बुजिलाय बयबो बुजिलाय एसे सानना हनो खर'आव ब्रेनखौ बयनोबो होदों भगबाना बेखौ नोंसोर बेबहारल'सो खालामनो रोंनांगौ इउसल'सो खालामनो रोंनांगौ नोंसोरो नाथाय नोंसोर इउस खालामनो रोङा ना बेबहार खालामनो रोङा ना नोंसोरो बैसो मेन खोन्थाया नोङो रोङैनोबो होदों रोंनायनोबो होदों होमबा लोगो मोनफिनगोन दे उन समाव भिडिअखौ नायदो आरो फल' खालायदो बयबो अननानै दै बिदि लेथ्रा जानानै हाबा जायो ना उन्दै बैसोफ्राव हाबा जायो गावसोरनो जि लेथ्रा जानानै हाबा जानाय बैफोरखौ दोनथ'नानै खिन्थु सोरखौबा सासेखौ मेगन होननानै बुंदों एक नम्बर आरो जोंनि बै लेखा रोङै खायफा मानसिफोरा आरो लेखा रोङै खायफा मानसिफोरा बिसोरनि मेन्टेलिटिफ्रा ओरैबायदि लेथ्रा हा ना साननो रोंगौ जोंनि साननायनि बुजिया मोजां थारमाने जोंनि बुजिलायनाया मोजां नङा नेर' माइना बुजिनो रोंगौ ना सोरबा बुंनायखौ बुजियो ना बुजिनो थाखाय सेस्था खालायो ओरैबायदि आरोना थिग बेफोरबायदिनो खनजिताजोंबो सानसे समाव बिदि जादोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना क्लिपखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे हाजासे सेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे जोंनि बर' समाजाव बेले बेजेफोरा बेफोरबायदि माने थासारिफोरा थाबैनो माने जानगारनिफ्राय थायो लोगोसेयै माने गासैखौबो हेफाजाब खालामलायगौ आं गोसो गोरबोनि मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आं दिनैनि टपिकखौ एसेबां फोजोबनाय जासिगोन लोगोफोर सोरबाफोर गोदान फैदोंबा साइडखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे सेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं लास्ट जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों